बिसिनि सोलेराव आरो जिउ थाला बे अबस्थाखौ नुखासेयावबो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताफ्रा बबेबा आनसलिक कमिटि बबेबा डिस्ट्रिक्ट कमिटि इउनिट कमिटिया जुदि इउपिपिएलखौ फोथांनो होननानै सिथाबनानै जुदि बिसोरनि जानानै फैगौ इलेक्सनाव खामानि मावनो नागिरोब्ला बा खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुयोबा बर' रायजो राजाया खिन्थु फरायसा आफादखौ निमाहा होनाय नङा। पाँच बोसोराव एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि नामाव दे मानिबाया मोनसे दायित्व दंमोन हिसाबै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि खाथिराव गावसोर खालामनाय सुक्ति आरो गावसोरनि सुक्ति खालामग्रा नेताफ्रानो सिस्टेमाव थांनानै बिटिसिआव सरकार सालायनानै खामानि मावनो जिहेतु थांबायबा बिसोरखौ मदद खालामबाय दे थिगैनो दं थांनाय 5 बोसोराव मानिनानै लाबाया किन्तु 5 बोसोराव मा प्रमाण जाखो एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव मा खालामखो दा बुंबाय थादों 90% 80% एकर्डआनो मावफुंजाबाय नेभार मावफुंजायाखै बबेया मावफुंजादों माखौ मावफुंदों एकर्डआव माखौ मावफुंनायखौ होननो नागिरदों एकर्डनि मावफुंनाय होननाय बुंनाय जेबोथ' गैया एकर्डआव दं जे गासैबो क्लजफ्रा बेथ' 2003 सनाव थाखानाय गासैबो एकर्डनि क्लज गोजासो बेथ' अलरेडि जागासिनो दं येस आं मानिगौमोन माखौ जुदि रन्जन दैमारिखौ मख'नो हायोमोन जुदि बै फार्स्ट अर्डार जानाय मानसिफोरखौ बिथांमोनहा जुदि बन्द खालामनो हायोमोन येस एकर्डखौ बिथांमोनहा इमप्लिमेन्ट खालामबाय आं मानिगौमोन एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ जाफुंगोन होननायखौ जेब्ला बै आन्दोलनकारि एनडिपि बिदा फंबायफ्रा आर्मी पुलिस मिलिटारि सीआरपीएफ पारामिलिटारि फोर्सआव साख्रि मोनगौमोन रिहाबिलिटेसननि नामाव होमबा मानिगौमोन आं येस एकर्डआ इमप्लिमेन्ट जादों आं बेखौ मानिना लागौमोन सासेबो एनडिपि बिदा फंबाय जायफ्रा बैसो दङ आर्मी पारामिलिटारि फोर्स सीआरपीएफ पुलिसआव साख्रि मोनहैनायनि जायफ्रा बैसोगोरा बिसोरनो नांला जायफ्रानाखि बैसो दं बेबायदि मानसिफोरखौ दिनै सासेबो बिसोरो बेबायदि फोर्सआव साख्रियाव सोना होनो हायाखिसै मा जाखो बे रिहाबिलिटेसना